लोगोफोर दिनैनि गोजोन फुंबिलि समाव गोसो गोथारै आंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरो। दिनैनि गोजोन फुंबिलि समाव आं दोंसे खन्थाइ आवरायनो लादों। बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय मोदै। बे खन्थाइखौ सुजुदों सुजुगिरि प्रितिलता बसुमतारी। मोनसे खोथा बुंनि आङो दिनैहाय जोबोद अखा हाबाय थादों, बेनि थाखाय आंनि खन्थाइ आवरायनायखौ मोजां खोनायाबो जानो हागौ। बेनि थाखाय आङो गिबियावनो निमाहा बिग्रियो। अन्नानै नोंथांमोना आंनि खन्थाइखौ खोनासंलांदो। दानिया फैदो खन्थाइ आयदायाव। खन्थाइनि मुङानो जाहैबाय मोदै। लिरगिरि प्रितिलता बसुमतारी। मोदै। हान्थिनाय लामा आंनि गोजोनथार, लुबैनाया आंनि गोबांथार, बोहैयो बुखार जायो बिदिन्थाजों, सुफुंजोबनो हाया गेलेनायजों। जेब्ला आं थांफायो उन उन नोंजों गोजोन जायखारलाङो मानो नों गोजाननिफ्राय गोजान। दङ आंहाबो मोदोमसे लुबैनाय बे मुलुगाव, मिजिंनिनो फैसालि रुबैयाव, रुजुनख' हायै आंनि खाफालाव जाखांफैयो गाब गैयि गोदान महरजों, मिथिस' हाया बेनि रादाब बिलाइनाय। जायखारलाङो आंनि नोजोर बिखानिफ्राय नों, गोजानाव गोजानाव गोजान। बिब्दिब्ला जेब्ला आं खुसि जायो जाफाया मानो आंजों रावबो खुसि। आरो जेब्ला आंनि जरासे स्रें मेगननि दुंब्रुद मोदैया बोहैयो, अबोला नों मानो मिनियो थगाय थसि बुखारना दोनलांबाय बेसेन गोसा अनसुलि आंनि मेगननि मोदैखौ। जोब्बाय लोगोफोर आंनि खन्थाइ आवरायनाया। आंनि खन्थाइ आवरायनायावहाय गोरोन्थि जालांदोंब्ला नोंथांमोना निमाहा होनांगोन। नोंथांमोनखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। बिदिनो आङो सानफ्रोमबो खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। जेब्लाबो आवरायलांबाय थागोन। नोंथांमोना आंखौ थुलुंगा हरनांगोन, अब्लासो आङो खन्थाइ आवरायनो बोलो मोनगोन। आरो आंनि खन्थाइखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो Mwdwy इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। आरो मोनसे खोथा बुंबावो आङो, आंनि चेनेलावहाय नोंथांमोना सोरबाफोर गोसो दङब्ला खन्थाइ आवरायनो हरनो हागोन। आंनि दिनैनि खन्थाइ आवरायनाय आयदाखौ बेखिनियावनो दोनथ'फैनाय जाबाय लोगोफोर। बाय बाय बाय।